बड'लेण्डनि जि थासारि बेवहाय आगोलनि समफ्राव गोबां चेलेन्जिं थासारि दङमोन। बड'लेण्ड सोमावसारनाया जागायजेननाय समाव 1987निफ्राय बै समाव जोंनि जि हेंथा हान्जा बिथांमोना जोबोद गोख्रोंमोन आरो बिथांमोना बोलोजों हायो, सोलोजों हायो बड'लेण्ड सोमावसारगिरिफोरखौ नाख्रेबदोंमोन आरो गोबां मुंख्लं जादोंमोन, मोजाङै सोमावसारनो थासारि होआखैमोन। दा बै समा जोबोद चेलेन्जिंमोन। सेकेन्ड चेलेन्जिं सिटुवेसना जाहैबाय जे जोंनि मोनथाम गोरोबथा खालामनाय। बे गोरोबथानि थाखाय जेब्ला सावरायनाय जायो अब्ला सरकारजों गोबां दान्थे बिदान्थे जायो आरो बेफोरबायदि थासारिखौ मोगा मोगि जानो गोनां जायो। आङो फोथायो जे बिएसि गोरोबथा जानायनि सिगाङाव एबा बिटिसि गोरोबथा जानायनि सिगाङावबो बेबायदिनो जाय बिथांमोना सागानगिरि एबा सरकारजों सावरायनायाव बाहागो लादोंमोन, बिथांमोना गोबां मोगा मोगि जानो गोनां जादों। आरो जोंबो थामथि गोरोबथा जेला खालामनो थाङो 2020आव, बिनि सिगाङाव गोबां दान्थे बिदान्थे एबा जुक्ति जुक्तताफोर जादों। दा बैफोर सिटुवेसना एसे चेलेन्जिंमोन। आरो बिनि अनगायै जोंनि गेजेराव बिदा फंबायलायनि बुथारलायनाय, हाथियार दैखांलायनाय, सासेया सासेनि सायाव हाथियार बाहायलायनाय आरो गुबुन हारिफोरजोंबो दाङाबाजि जानाय, बै थासारिफोरा चेलेन्जिंमोन। नाथाय आथिखालाव बेफोर थासारिया गैला। बिदा फंबायनि गेजेराव नेरलायनायाबो गैला, सासेया सासेनि एगेन्स्टआव हाथियार बाहायलायनायाबो गैला आरो बेजों लोगोसे राजखान्थि थासारियाबो जोबोद स्टेबोल जाबाय। आरो गुबुन हारिजों जि बर' अना बर' जादोंमोन, बे बर' अना बर' जानायखौबो जोङो फोजोबनो हाबाय। जोंनि साइडनिफ्राय माखासे प्रएक्टिभ रल लानायाव बिथांमोना दायो गावसोरनि साननायफोरखौ गोबां पारसेन्ट सोलायबाय। दा नंखायनो थासारिया जोबोद मोजां जाबाय। दा नोंथाङा बुंदों जानो हागौ जे बिसायख'थिया जिहेथु 2025 मायथाइयाव फैनायखाय एसे चेलेन्जिं होननानै। नैबे बिसायख'थिया जोबोद चेलेन्जिं होननानै आं साना, मानोना बिसायख'थिखौथ' राजखान्थि हान्जाया बाहागो लाखायो, जोंबो लागोन, गुबुनाबो लागोन। नाथाय जिहेथु दा बुथारलायनाय, गावथारलायनाय, सिगिलायनाय आरो सासेया सासेनि सायाव गिनांनाय थासारि गैया, नर्मेल सिटुवेसनाव बयबो पलिटिक्सखौ खालामनो हायो। आरो जोंहा जिहेथु मोनसे हलिस्टिक एप्र'च दङ, मोनसे गोथार सिन्थाजों हारि सिबिनो थाखाय जों फैदों। दा नंखायनो जायखिजाया थासारियावनो जोङो मोगा मोगि जानानै आवगायलांनो हायो। आरो 4 बोसोरनि बांसिन रायजोजों थानानै खामानि मावनानै जेफोर बिथिंफ्राव जोङो आखाइ होदों आरो बेवहाय माखासे साक्सेस खालामनो हादों, बेजों आंहा फोथायनाय दङ जे नैबे बिसायख'थियाव जोङो फारफ्रोमबो बिथिंनिफ्रायनो साक्सेस जागोन।